थांनोसै जोंहा दे हमदो थाथ' आया थादो धनिस्काया नै हरसिंगा रेलवे स्टेसनाव फैनानै थाबायगासिनो हारसिं ओइ नै बुबनाया नै ओइथिंयैनो जों दा थांनो होननानै फैबाय हरसिंगा स्टेसनाव ट्रेन नेगासिनो दङ न'आव थांफिननोसै खामानि बिराद दं नालाय ओंखायनो ओंखारबोबाय जों दा ना धनिस्का आमाइमोनाव आलासि जानो फैदोंमोन ने सोरनाव फैनाय ओइ थाङा ओरै फै मावजि दं ट्रेन फैबाय ट्रेन बिराद मानसि जायो जोंहा ट्रेनाव बथिकथार बरथि गोजा हनै मादि थांगोनलै धनिस्का ओइ अरांना हा अबाव न'आव ट्रेनाव गाखोबाय ना मा ini ada ya ini मुलि सारनायखौनो जादों इयो साराखैबा माथो गोथाव खख्लिं सिखाव नोङो खख्लिं सिखाव गोथाव बिबार टेस्टि आलाम बारबाय ने बिबारा सु दंलै सु दङ आंना हा खख्लिं देलाय खेवलाय लाख खेव दे नायनो दे हानमा दोङो वा धनिस्काया बिब' मानजों ओंखाम जानो नागिरदों हरदो रानि हरदो एले आब'मोना माने दोनदोंसो हरदो आब'मोना दोनदोंसो दोनदो जाबाय दे चेलेन्ज दे Tidur. Gudung, barsu. Oven. Nalai, Rosmi nama menlai nama. Rosmi, Hadarsi. Deh, jadi. Soba yang krim monpitu akhirnya. Soba yang krim. Mak kelas apa nengah? Kelas 5. Nenglai. Kelas 1. Nepali. Kedua jangan jaga. Kadang. Testi huwa ki nahi huwa? Huwa hai? Hah? Engkau ke mana? Hindi oh. Right. Right sini.
자도 돼. 네. 나그 맛있는 건 싫어. 맛있는 건 뭐야? 나그 수분한 그 초밥 비제글로. 나그 뭐. 채. 네.